हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथां गांनि संजित गयारि यूट्यूब चैनलाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय क्रोम ब्राउजाराव YT स्टुडिय'खौ माबोरै ओपन खालामगोन आरोना लोगोफोर जाय बिथांमोना क्रोम ब्राउजाराव YT स्टुडिय'खौ ओपन खालामनो रोङा बिथांमोननि थाखाय बे भिडिअ स्पेसियेलि जागोन आरो जाय बिथांमोना रोङो बिथांमोननि थाखाय नंला लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना क्रोम ब्राउजाराव YT स्टुडिय' ओपन खालामनो रोङा बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो आङो क्रोम ब्राउजाराव थांबाय क्रोम ब्राउजाराव थांनानै लिरनांगोन आङो youtube.com होननानै सार्च खालामनांगोन youtube.com होननानै सार्च खालामब्ला बेफोरबायदि फैगोन नाथाय बे आंनि लग'थुबा जाबाय जिमेल आइडियाव बेयो आंनि नङा लोगोफोर बे आंनि जिमेल आइडि ना नालाय बेखौ आङो सुइच एकाउन्टआव नांगोन सुइच एकाउन्टआव थुनाय लोगो लोगोनो आंनि इउटुब जिमेल आइडिया फैबाय बेयो जाबाय आंनि इउटुब आरोना लोगोफोर दा आंहा YT स्टुडिय' ओपन जायाखै दा आं मा खालामनांगोन नैबे 3 डटआव थुना होनांगोन साइड खनायाव 3 डटआव थुना होनानै नैबे सेटिंआव थुना होनांगोन लोगोफोर सेटिंआव थुना होनाय लोगो लोगो नैया फैगोन चेनेल स्टेटास एन्ड फिल्टार फैगोन नैयाव क्लिक खालामना होदो क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव YT स्टुडिय'आ ओपन जानानै फैगोन आरोना लोगोफोर नै फैबाय बेनिफ्राय लोगोफोर बेखौ क्लोज खालामना होबानो जाबाय अब्लानो नै नोंथांमोननि चेनेलाबो क्रोम ब्राउजाराव ओपन जानानै फैगोन आरोना लोगोफोर लोगोफोर भिडिअ माबोरै जादों आरो नोंथांमोना बुजिना बुजियाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव आरोबाव लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय